Hello लोगोफोर माबोरै दं बयबो मोजाङै दंना जोंबो मोजाङै दं ओमफ्राय दिनैनि ब्लग भिडिअ नै साइकेल फाहामनायजों लोगोसे स्टार्ट लाबाय आरोना लोगोफोर सामफ्रामबो ओंखाम ओंख्रि संनायजों लोगोसे स्टार्ट लानो माने बारायलांबाय आरोना ओमफ्राय ओंखायनो फुंनिफ्राय भिडिअ लायाखै ओमफ्राय दासो नै लाबाय आं फिसाजोनि साइकेला जोंहा लांपां बेलथायजोबना दं नै जना दंसो होननानै दा बिफाया बेखौनो फाहामगासिनो जागोन ना जाया ओमफ्राय दिनैनि ब्लग भिडिअ मा देखायलांबाय थानो हायो देखायलांबाय थानोसै आरोना लोगोफोर जामारबाय आं बिदिनो खोथाबाय थादो बिफाया मानिया ओमफ्राय बाराद्राय माबा नाङा दै दे साफिनगोनबो हायाबा सलायथ'नाङा सागोन दा मानो माबाना होदो ओंखारथ' दा सलायगोन बेयाव हाया दोनथ' बेखौनो फैसा गारनो नागिरो फैसा गाराबाबो एफा मोजां हायो ओइनि दख'नाया जिलांगोन दा हौवा मानसियानो माबा हिनजाव मानसि बायदि जि जलफै गोखै जासोबाय जोंहा खुदैयानो स्रां बोहैजोबलाय लांबाय आंना ओरैबायदि मेथाइयानो गोसोम ओमफ्राय नै मालायनि अलरेडि रेडिमेड थाखानाय बाथोनखौ लादो आरो इयो गावा देनानै बाथोन ओमफ्राय आं गुदै स्र' मोनजोब्बाय आरो जानो लुगैनाया खिन्थु नै बेबो जानो लुगैबाय ओमफ्राय नै बेखौसो जादो बेखौ मोनजाया सनायखौ मोनजाया दूरसे चले जाओ थांदो दूरसे चले जाओ आ जाओ यहाँ पे आ जाओ ओए बैठो चेयर में बैठो मैं भी खाऊंगा आंलाया मैं भी खाऊंगा उसको कैसा है ये माथो बेलेगसो मेरि गलानो नै गोसोम थरला ओंखारलायबाय मैसो बिगुर ओंखारदों नै जानोबो माबायदिथाय ला मिखौल' गोथावनो जानो आंनिया मालाय लोगो मोनदो सोर लोगो मोनदो खोन्थालाय आदानि नामा मा नाम खोन्थालाय आदानि नामा बिमाजों गालांजाबाय आदाया बिमाजों गालांजाबाय बिसानि बिमाया ओनै नांजागोनबो खाथियाव थाखानाङा मोखां गन्थं नांलाजोबो ओइ नै बोरमानोबो आदार दौद' बोरमानोबो आंखौ माबा फोथार बारि बुवा लाना थाङो दाय नै बबेयावबा दोनखारलांसिगोन ओमफ्राय नै फोथार बारियावसो आरो मोजां सलायबा लामा सिगाव ओमफ्राय बुवा लांनो नागिरदों मिथिला आंना फाइनालि जायगायानो एकदमबारे गोजौ गाहाय बबे लामायाव लांनो नागिरदों मिथिला नै लामायानो जि माबायदिखा ओमफ्राय इयाव ओंखाराबा जागोन बेबायदि फाग्लाया आयु मा गोजौ गाहाय नै लोगोफोर ओमफ्राय लासैखौ सलायदो लामायानो नै जि माबायदिखा खना गफा दं जाना फोथार बारियावसो आरो फाइनालि अबेयाव लांनो नागिरदों मिथिला आरोना थांगासिनो फाइनालि मोनफैबाय लोगोफोर आंखौ गावनि न'आव लानानै मोनफैबाय नै जाहारबारियावसो आरो न'आनो जाहारबारियावसो लोगोफोर ओमफ्राय नै गावहा जाहारबारियावसो आरोना बिनि न'आ नै लोगोफोर ओरैबायदि सोमखोर समायना बेफोरबायदि एफा लामा फिसायावनो आंखौ बेफोरबायदि खंख्लं खांख्लां होनलायना लाना फैदो आरो ओरैबायदि ओमफ्राय गावहा ओमफ्राय दा थांनोसैनो आरो बेरायनो फैथ'दोंमोन नालाय ओमफ्राय दा थांनोसै ओरैबायदि लामायानो आं खिन्थु ससे थाबायनोसैलै आङो गाखोबाय थानो हाला लोगोफोर गिलायलांबाय आङो ओरैबायदि आं खारनोसै आरो नै लामानि कन्डिसनखौ नायदो लोगोफोर नै ओरैबायदि गाज्रि नै बेफोरबायदि गाज्रि लामायाव आंखौ इयो थिखोनो नागिरो आरो इनि गिलायलांबाय आं गाखोनो नै इनि लामायानो बेसेबा फिसा